हामबाय पैलाव सोंथिनि करबुक डिविजन कमिटिनि अंगै यूर IPF टी आतिशा हायकेबा IPF टी नि बेदेक जुबक संगठन बाय छात्र संगठननि सालचानि कनफारेन्स हायकेबा रिफर्म कमिटि खालायजाखा जेहेतु 2 वर्ष पूर्ण ओंखाबा आबोनि अनुसारे जेहेतु सामने बारे एडिसि इलेक्शन ताई जातिनि सामुं खालायनाय बागै जेहेतु जेकुनु सोसाइटी हेकबा पारामुरा जेकुनु पार्टीओ रांनानै थाके युरुंखा मेन जातिनि मेरुन उंग बेकबोन तो अबनो नारगिनो सिनि सालचानि कनफारेन्स जों रिफर्म कमिटि खाका यूर IPF तिनि बरो जों रिफर्म कताल प्रेसिडेंट रमानखा ताई आतिसानि मानखा तो कनफारेन्स फाइमानजा फायका समय बाक्सासिनि सेंट्रल कमिटिनि मानगोनां प्रेसिडेंट चिनि दा विकास देब्रमा फाइमानजा फायका आतिसानि प्रेसिडेंट चिनि दा दुबेन्दु IWT नि जनरल सेक्रेटारि चिनि मैडम कुसुम तिरियां तायमा हाकेनो डिविजन सेक्रेटारि चिनि लीला पदसं हाकेनो विभिन्न यूथ बाय आतिसानि थानाय कसाम कताल मिलुवै तिनि जों सालचानि कनफारेन्स खायका 9 बजे पारा कमिटि हाला।